25 अक्ट'बर खालारखालि सिमेन्ट सापरि हालामनि सिङाव थानाय समखं बर' गामियाव समखं बर' अलंबार लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा 5थि दिथागिरि फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ लानानै सावराय मेला सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंलांजायो। मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मुस्रि सुकुराम ब्रह्म, प्रेसिडेन्ट समखं जिपि। माननि आलासि महरै बाहागो लायो मुस्रि लकेन बसुमतारी, लेङाइ आफादगिरि, धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि एबसु। मुस्रि मनहर नार्जारी, थुनलाइ नेहाथारि, धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि इउबिपिअ। मख'नो गोनांदि बे मेलनि गेजेरजोंनो समखं बर' गामिनिफ्राय 2019 मायथाइयाव BA आनजाद, 2020 मायथाइनि OHS आनजाद, OHSLC आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनो अलंबार देरहासार बान्थाखौ होनाय जायो। बे अलंबार बान्थाखौ देरहानो हायो फारियै मुस्रि सोमावसार नार्जारी BA, मुस्रि दानसोरां नार्जारी OHS, मुस्रि आदित्य नार्जारी OHSLC बिथांमोना। बे अलंबार बान्थायाव दं गांसे मान बिलाइ आरो 2000 रां।